लोगोसे नै ओरैहाय साफागुरि बै बे ब्लु कालारनि न' नुहुरनाया बेयो जोंनि गिर्जा ओमफ्राय बैफोर गुदाम गोजा मानिबा गुदाम दंलै बिराद गुदाम दं नैबे दुब्लिबारि ओरैबायदि दिंखिया खानो हागौ सासेया नै गाबोन फुंनि थाखाय हारसिंनि अबसे मुथा मोनसेयानो थैयो थोनायालाय बेनिया ओइलाय थम ओइलाय खाथियाव थम बाव होनै बारसेबाव थमथार थोखानोसै ना दाना बे हारसिंल'नि थाखाय होननाया दा हिनजाव आरो फन हरफिनबावलायबाय नै मा होननानै बुंगोनथाय दिंखिया खानो फैदों एसे हा औ दिंखिया खानाय खेबदों आदा एसे मदनो दा नै उफाय गैया आदा उफाय गैया हा दिंखियाखौल खाया नामा आदा बिजों खायो खम मा गामिनि आदालाय ए बिनिनो गामि दरसेनिसो होमबालाय नङा बिनि नङा बैथिंसो ए हुरिनि अ आच्छा ओमफ्राय मदारामनि बिनानावखौ मोनदों होनदों नामा हा आङो एक्चुअली दिंखिया खाबायबो मोनबायबो एसे मोजांनो दा दिंखिया खानायनि खारना बेनोसै बायना जानो थाखाय जों हाला उफाय गैया दिंखियाखौ खानानै जायाब्लानो उफाय बायना जानो हानायनि गोहो बा बोलो गैला जोंनावहाय जों रानज्रिंनानै दङ आरोखि दा बेफोरबायदि बुंनांगोन लाजिनानैथ' लाब गैया बेखौ जों रानज्रिंबायनानै दं आरोखि बा मैगं मोनसे मोजां मैगं बायनानै जानो दाखालि गरम बन्दनि गथ'फोर सफैनानै दं न'आव सफैदोंमोन न'आव फैदोंमोन जों जेरावबो लांनो हायासै गथ'फोरखौ माने उफाय गैया गथ'खौ ओरैबायदि बुरखायनानै दोननांबाय जों हाग्रामा ब्रिज दालां ना बेखौनो जों एसे मोजाङैनो बे गथ'नो फोरमायनानै होनो गोनां जादों खिन्थु जोंनि बिटिआरनि दैदेनगिरिफोरा ना मा होननानै बुङो सोरबाया शिलंआव लांनानै मोजां खोन्थादों जोंबो लुबैयो सम सम गावनि फिसाखौ एसेब्लाबो मोजां जायगायाव खोन्थाहैनो बा मोजां जिनिस खोन्थाहैनो लुबैयो नाथाय हाथियार दैनानै नांना फैनानैबो जोङो दिनै गावनि फिसाखौ मोजां जिनिस मोजां माबा मोनसेखौ खोन्थानो हायो आरोखि खिन्थु सम फैगोन आं सान्दों दाल'थ' सम नङा दानो खोन्थाहैथारनांगौ बेबो नङा नाथाय खिन्थु गथ'फोरनि दानि जिखिनि गथ'फोरनि आप टु डेट ना बै आप टु डेटखौ नायनानैसो आङो एसे लुबैदोंमोनबो हायासै मा खालामनो नेक्स्ट इयार सान्दों नेक्स्ट बोसोरावहाय गथ'फोरखौ एसेब्लाबो बिदा सासे दङ औ आदा आदाया एसे जौफैबाय ओंखायनो बारा माबा खालामहैजाला बेनि खाथियावहाय थांजाला मानो होनबा लेंगुवेजआ एसे बारा गाज्रि ओंखारो थ' बेखौनोल' लुबैदोंमोन आंबो एसे जोंबो बिटिआर जिहेथु गोजोन गोरोबथा जाना फैनाय हिसाबै जिहेतु एकर्डआव जोंबो साफा मेम्बार हिसाबै जोंबो सानदोंमोन बा माबा मोनसे लुबैदोंमोन बा माबा मोनसे साननानै जोङो दिनैहाय गोबां बाथ्रा बुंदों नङा होमबा बे आरोखि खिन्थु दिनैहाय प्रमद बर'आ बेखौ साना बिनि सिन्ताधाराया सेल्फिश आरो बिनि सिन्ताधाराया एज ए होल बर' जाथिनि सिन्ताधारा गैया एज ए बर' रायजो राजानि जायफ्रा दिनैहाय दुखु दाहा खालामना फैनाय ना बेफोरबायदिखौ माब्लाबाबो सानफेरा बे आरोखि ना बाथ्राफोर आं दिनै नैबे दिंखिया मैगं खाफैदों खानायनि खारना बेनो जों बायनानै जानो हाला बा हाला होननांसिगोन जों गरिब बा जों गाहाय थाखोनि मानसि जों बिटिआरनि सीएम बिटिआरनि डिपुटि सीएम बा इएम बेफोरबायदि बिथांमोननिफोरबायदि जों मैगं थाइगं
बायना जानो हाला आरोखि मानसि गिदिरनि बाथ्रा जानायफ्राबो गिदिर गिदिर बे आरोखि जोंनि बे बिटिआरआव नेशनेल लेभेलनि पलिटिकेल हान्जाखौ सोजेननाय होननानै बुङोबा जोंनि मानगोनां प्रमद बर' बिथाङानो सोजेननायफोर बायदि जानानै दं थ' जिखियानो जादोला गोबां बाथ्रा बुंबाय गोबां खोथा बुंबाय दिनैहाय मा जों जुदि बिजेपिया सोयोब्ला बिजेपिया जुदि जोंनि बिटिआरआव जुदि सरकार दायोब्ला नङा होमबा जोंनि बे काउन्सिलाव फिसा काउन्सिलावहाय जुदि बिजेपिया जुदि सरकार दायोब्ला आरो बिजेपियानो जुदि सीएम जायोब्ला बिटिआरनि सीएम जायोब्ला डिपुटि सीएम जायोब्ला नों बर'आ बेसेबां हारसानि गाहायाव थानांगोन आथिंनि मैलाखौ सोलानांगोन एज ए जाथिया बे आरि बाथ्राया आं बेखिनि बाथ्राखौ आं सिदायै बुंदों